Dia ada yang ke video di mahal. Dia ada gambarnya ada orang semua. Dar di alas dan abu besar abu ini getar sanau. Jadi jahananai सप्तासे उनाव सप्तासे उनाव मोनफैदों मोजां मोनदों बुंलायनाय बे समाव बिमा बिफाखौ गारनानै दिनै गासिबो गथ'खौ बिदाय होगोन मान बावनायाव जोंनि बिमा बिफा जाबायदि गोसो गोरबोदों हानायमानि हानायखौ होदों हायैखौ होआखै लाबोदों जेबासे गावनि गोसो बायदि बर्थमान लानांगोन बेखायनो जों खावलायबाय दा गिबियावनो बिहाव बिखुनजोखौ मान बावनो खावलायबाय गयखौ लांफिनदो दे गाबसिगोन दे सोरबा गाबसिगोन दे सोरबा ना गाबसिगोन दे हामा गाबना हामा बेबायदिनो जोंनानै आलो गोजोननि रायजो मोनजाथों होननानै आं फिसौफोरनि खर'खौ दांनानै बर' होनाय जादों जय जाथों आफा जय माल बुथुमग्राया बिराद ढिलाथार माथो बोरै जानांगौ जाखो बे आबै जागोन दे आबै आबौनि आबै बिसि आबै जागोन सबसे उन्दै बिहावसो नामा दुइसिन दुइसिन सिनि बाय मालबा न' लुबा सिनि होगोन बे सिनि होगोन बे न' tadi geser simit bayi marung malam marung bina lagi dia marung juga malah marung juga malam marung dia apa snack kayak kembali malah kapan lah bayi dia malam apa tapi dia apa ayah kapan koordinasi aneh biasa main apa? Istilah napa nih? Nalang saya malah deh. Bukan napa nih? Jokan. Kawan no kasih bukan ini. Abi kon है nama. Kalau. Kasih menjadi mana benapa? Mixer, everything.